आंनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर आं भिडिअखौ नै बिदिनोसो सियार जाबख्लायनानै बानायनाङो। उफाय गैया आरोना। स' लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामासेनो नोंथांमोना नायलांदो। स' लोगोफोर दिनैहाय आंनि चेनेला नोंथांमोननि अननायावहाय दिनै 1K कमप्लिट जाबाय। बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोनखौ आं मा होननानै गोजोननाय होनो हाबावनो। बेनिखायनो आङो आंनि अननायनिफ्राय आङो मोनसे बेबायदिनो ओरैजों नोंथांमोनखौ गोजोनहोनाय जासिगोन। बेनिखायनो आरोबाव 1K खालामहोनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय, खुलुमबाय। स' लोगोफोर अब्ला आङो दिनैहाय एसे इन्जय खालामनोसै 1K जानायनि थाखाय। बेनिखायनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। हेल' गाइस।